बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बारग' एनडिएफबि आरनि सा 13 सोद्रोमाफ्रा बे समाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'जों इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बारग' एनडिएफबि आरनि दैदेनगिरि बि अखा हादैनि दैदेननायाव सा 13 सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों हाबफैदों। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बारग' एनडिएफबि आरनि सा 13 सोद्रोमाफ्रा बे समाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'जों इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बारग' एनडिएफबि आरनि दैदेनगिरि बि अखा हादैनि दैदेननायाव सा 13 सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों हाबफैदों।